guys, welcome back to the channel. Doi ang video खालामनो गोसो जायाखैमोन आरो नै दासो जायगाखौ नायनानै भिडिअ खालामनो गोसो जाबाय नै बिसां भिउआ बिसि मोजां फैदों नायलाय दहायो खालामनो गोसो जायाखैमोन दासो भिउ नुनानै भिउखौ मोजां नुनानै खालामबाय आङो भिडिअखौ दहायो इन्ट्रेस्ट नाङाखैमोन बुंनोनो मानोना बारा गोसो जायाखैमोन दासो नै मोनसे लुगा मोजां नुदोंना मोनानाय जानानै जों आं गाबपेन केटेगोना kok माथो मोनो बिराद मोजां नुदों भिउखौ नायनानै भिउखौ नायनानै बेखौ नुनानै दासो ब्लग खालामफिनबाय आं दहायो खालामाखैमोन ब्लगखौनो ओइ दिनै ब्लग बानायला सानबायमोन आं माने आं बाइक खनसे फैखांखाबाय आरो दाखालि फट' लानाया बे जायगायावमोन आङो मोनसे फट' लादों आं इन्स्टायाव होदोंमोन आरो ओमफ्राय बैसिम दं नै दासो बाव फैनानै खनसे रायज्लायफैगासिनो दासो लंफेन मोनांगौ जादों नोङो फैनाया दुगा लंफेन गानबो लायासै बियो ओइ बिजों थांसै होनना बुंबाय बियो गथ'खौ लाबोआसै बियो मोनसे दिनै फैबायल' ओरैनो फैबाय आं नायनोसै इसोरनि साफायनायखौनो इसोरनि भिडिअ नुजाला बायदिसै हिर'फ्रा जोङो मारै खसाव दंखायोमोन रावबो साफाया खसाव दंखायो दे आङो नै भिडिअ खालामना होनोसै आं थाम्फै सौलायलायबाय आथिङाव जोंना नोंसोरखौ बैनिफ्राय नागिरगासिनो अबाव थांखो बिसोर लायना थांफिनबाय होननानै आन्दायलागासिनो ना थांखो ओमफ्राय नुहुरबावाखै नोंसोरखौ बेक साइडजों नै बियो सिनियर फट' मेनसन नामा नोंसिना फट' शुटआ दाबो जोबाखै फट' लानो होयाखै होयाखैनो बिचारा आंना फैनानै गावस्राला जोब्बाय माखासे गेटआव दंहैयो नै बिसोरनो गेटथिं जाग्राया बिसोर सानैयानो फट' लायैनो ओमफ्राय लोगोफ्रा माखासे सिगाङाव दंफैग्रोसै गेटआवनो नैबाय जोंहानो लास्ट बोरो मानसिफ्रालाय बबे गेट साइडजों दङ बैसोरना बावसो दंफैयो सिगां फैगोन होननानै ललिपप माबा जाफैगासिनो नायलाय बेफोरसो दा मानसिफ्रा जाबोलाय दा जों ना हस्टेलाव सौफैफिनबाय दायो फैनायखौ नायबानो जाबाय नै माबायदि जों थानाय बिल्डिंनि भिउ बियो सिरि गाखोबोनायानो मेंगुलायबाय दा बाय